बे समाव राजखान्थिनि मोनसे गोनांथार खौरांखौ मिथिहोनो लादों। बिटिआर खुंथाय सरकारनि राजखान्थि दोलो इउपिपिएलआव दिनै बिपिएफनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मावथिफोरा जयेन जाफैदों। मिथिनाय बादिब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ नागारनानै दिनै सा 40निबो बांसिन दैदेनगिरि आरो मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। दिनै देबरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सिङाव थानाय सानजा मालिगाव प्राइमारियाव बिपिएफनि सा 40 दैदेनगिरिफ्रा जयेन जाफैयो। मख'नो गोनांदि टिसिएलसिसिनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि, जिल्ला दोलोनि गाहाय नेहाथारि सुरज मोसाहारि आरो देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बेजित बसुमतारिनि नुजाथिनायाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जौगालु खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिसोर मावथिफोरा जयेन जाफैदों। इउपिपिएल दोलोआव हाबनानै बिपिएफनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो फै मिथिना लानि। आङो माने सोलायनायखौ लुगैदों। बे सोलायनायखौ लुगैनायनि थाखायनो आं दा इउपिपिएल सरकाराव आं दिनै जयेन जाफैदों। दा आङो आगोलाव बिदिनो बुथ कमिटियावबो बिदिनो मावबोदों, खामानि मावबोदोंमोन। दा बेबायदि मावबोनानै माखासे समाव आङो दा बेनिखायनो आङो नैबे इउपिपिएल सरकाराव दा हाबफैबाय। मानो होनबा जोंनि माखासे लिडारफ्रानो गावसोरनो गुलाय गुजाय जाजोब्बायबा, दा जों बे लिडारानो गावस्राला जोबनायाव जोंहा दा माखासे मोनथायफोर मोननांगौआवबो जोङो जेबो गैया। ओंखायनो जों सोलायनायखौ लुगैनानै इउपिपिएल सरकाराव दा जयेन जाफैदों। नोंथाङा सिगां समाव बबे पार्टियाव थानो खामानिमोन? आङो हाग्रामा पार्टियाव दंमोन। आंनि नामा सुनिलाल सरेन। ओमफ्राय जों गोदो माबायाव दंमोन बिपिएफआव 17 बोसोर गाहाम मावबोदोंमोन। ओमफ्राय मावबोनानै दा जोंनि मानसिया जोंनि सावथाल मानसिया जोंनि फंबायबो जोंनि लिडारफोरबो ओरै फैजोब्बाय नालाय, ओरैहाय जोंहा थाफानाय हारसिङै जाबाय नालाय, दा इउपिपिएलनि खामानिखौ जा मोजां नुनानै ओरै फैनाय जाबाय। जोंहा खुसि खालामनानै ओरै फैबाय। ओंखायनो जों बाहाय जयेन जाफैदों। আমার ভাল পাইছে, আমার ইউপিপিএল সরকারক এতিয়া ভাল পাইছে, তাৰ কাৰণে ইয়াতে আহিছোঁ মই। আগত বিপিএফ আছিলে, এই সময়ত আমাৰ একো খবৰ নাপাইছিলোঁ, তথাপি আমি আছিলোঁ। কি কৰিব এতিয়া উপায় নোহোৱাৰ কাৰণে ইয়াতে আহিব লগা হৈছে। ছাৰে আগতে মোক কৈছিলে ইয়াতে আহিবি, মই আহি নাই। তথাপি আমি ভুল কৰিছে, এতিয়া মই মান্তি লৈছে ইয়াতে থাকিম বুলি। আপোনালোকক কাম কৰিম, আপোনাকে সহায় দিম, আমি যোগাযোগ কৰিম, আপোনালোকক থাকিব। दिनैहाय जोबोद बाख्नायथाव आरो रंजाथाव गोसोआव आङो देबरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि जानानै जोबोद रंजादों। आरो बे जोंनि इस्ट मालिगाव आरो महनपुर प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि सिमांनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै थार बिजिरनायखौ बिथांमोना बिजिरबाय आरो बिथांमोना बुजिनो हाबाय। गावसोरनि थांनानै थानायाव दिनै जौगाखांनांगौब्ला, हाबा मावलांनांगौब्ला दिनै सरकारजों थाफानांगौ होननानै बिथांमोना फोथायबाय आरो बुजिनो हाबाय। नोंगौ, जोङो जागायजेननायनिफ्राय देबरगाव ब्लक हिसाबै जोङो रायजो राजानि थाखायनो अहर जों खामानि मावबोबाय थादों। दिनै रायजो राजानि दुख सुखआव जोङो लोगो लाफानानै हेफाजाब होबोबाय थादों। बेबायदिनो जोंनि पार्टिनि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनैहाय गुबुन गुबुन राजनितिक दोलोनि हेफाजाबगिरिफ्रा खोथानो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनैहाय जगदान जाफैबाय। बिनि बिदिन्थि हिसाबैनो दिनैहाय महनपुर प्राइमारिनि सिङाव थानाय बिपिएफनि माखासे गोबांथार दिनै गोख्रों दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लाफाफैबाय, जोंजों जयेन जाफैबाय। बिनि गेजेराव 40 जन टटेल दिनै बिपिएफनि गोख्रों मावथिफ्रा दिनैहाय जयेन जाफैदों। बिथांमोनखौ जों बरायनानै लाबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि दुख सुखआव जों जेब्लायबो हेफाजाब होबायगोन। आरो बिदिनो जोङो जेखि सरकारनि जेखि अनसुंथाइ फैया मानो बिथांमोननोबो जोंनिनो साफा जोंनिनो पार्टि दोलोनि मानसि हिसाबै बिथांनोबो जोङो हेफाजाब होलांनायनि थाखाय, मोनहोनायनि थाखाय जों खामानि मावलांगोन।
दिनैहाय बेयाव जोंहा बर'नि अनगायै राभा दङ, आदिबासि दङ, फ्राय बर'फ्रानो बांसिन BPF दोलो, गासैबो BPF दोलोनिनोमोन, आदिबासिफोरबो दङ, राभा दं, जयैनो बिथांमोनहा दिनै खौसे गोसो लानानैनो बिथांमोनहा जयेन जाफैबाय आरो बिथांमोननि उद्देस्यआनो जाहैबाय दिनै BPF दोलोआव थानानै जेबो लाब गैला, दिनै BPF दोलोखौ बे फैबाय थानाय MP इलेक्सननि सिगाङावनो जोबस्रांलांसिगोन बिथांमोनहा जोंनो फोरमायदों। बिथांमोनहा माखासे सर्सफोरनि गेजेरजों मोनथिनो हादों खोमा दिनै UPPL दोलोआव थायाब्ला जेबो जाला। BPFनि दैदेनगिरिफ्रा फारि फारि गुगालांजोब्बाय, सिं सिं सोरजोंबा थांबाय, सोरबाया बबेबा मोनसे दोलोआव आथिं हमहैबाय, बेफोरबायदिखौ मिन्थिनो हानानै बिथांमोनहा दिनै जोंनि पार्टियाव जगदान जाफैदों, बेखौ जों मिथिनो मोनो। गिबि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि आरो मावगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दा इस्मालिगाव महनपुरनि BCDC बा प्राइमारिनि सिङाव जोंनि दोलोखौ मोजां मोननानै जइन जादों, बेथ' थिग। खिन्थु दिनैनि थारिखआव सारा जोंनि BTC ओनसोलावनो बा बुंनो थाङोबा दा क'क्राझारावनो थारमाने मोनसे धौ फैबाय, थारमाने BPFआव रावबो थानो गोसो गैला। BPFनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनाया सानफ्रामबो सोलिगासिनो दङ। दा दिनैबो बिनिनो मोनसे माबा हिसाबै इस्मालिगाव महनपुर प्राइमारिनि सिङाव दिनै 40 सासो माने BPFनि मावथिफ्रा जोंजों लोगो लाफैबाय, UPPLआव हाबफैबाय। बिथांमोनखौ जों बरायदों आरो दङ, गोबां दं। दिनै टाइमिंनि एडजास्ट जायैनि खारनाव बेखौ जोङो जयै लाजोबनो हायाखै। दा बेबादि मोनसे धौ जे फैदों, बिथांमोननाव जों सोंदों नोंथांमोनहा जोंनि दोलोआव मानो फैदों? बे बाथ्राखौ जोङो सोंनानै नायनायाव बिथांमोनहा सिदा बाथ्राखौ बुंदों, जों गोजा रायजो राजाफोरल' थानानै जेबो जालिया, गोजौआव BPFनि दैदेनगिरिफोरा गावबागाव सुजुग सुबिदा नागिरनानै गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव हाबहैजोब्बाय। 17 जन देरहानायावबो गभर्नमेन्ट दानो हायाखिसै, नाम्बार 1। आरो बिनि उनावबो 17 जन जानानै थायाखै दिनैनि थारिखआव, मात्र 11 जन ना 12 जनल' MCL दंसै। दा बिसोरबो बावैसो उनावनो BJP बा गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव UPPLआव हाबहैगोन, बिनि माबाखौ उमान मोननानै जोङो UPPL दोलोआव हाबफैदों होननानै बिथांमोनहा स्वीकार खालामदों। जोंथ' मस्ट वेलकाम, जोंथ' ज'यै जों खामानि मावलांनायखौसो लुबैयो। सोरबा UPPL, सोरबा BPF, जों बेबादि थाजानायखौ लुबैया। दिनैनि दिनाव जों सरकार सालायदों, जों सरकारजों जों ज'यैनो सरकारनि सा सुबिदाखौ राननानै होनो बा सरकारनि सा सुबिदाखौ उपभग खालामनो जोङो लुबैजायो आरो मा। दा बिथांमोननि बुंनाय बायदियै जों बेफोरनिफ्रायनो रोखा जाबाय जे BPF दोलोआ आरो क'क्राझाराव बारा गोबाव गैलिया। जोंनि इस्मालिगाव महनपुर प्राइमारि UPPLआ थांनाय सेप्तेम्बर दाननि 9 अक्ट'आवसो गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय जोंनि UPPL पार्टिखौ मोजां मोननानै गासै सा 40 न'खरा जयेन जाफैदोंमोन। आरो बेबायदिनो जोंनि UPPLनि गुबुन गुबुन हाबाफारियाव जौगानाय आरो रायजो राजानि गाहाम हाबा मावनायखौ मोजां मोननानै फिन 1 दाननि उनावनो दिनै जोंनि UPPLखौ मोजां मोननानै गासै सा 40निबो बांसिन न'खरा दिनै जोंनि UPPLखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जयेन जाफैदों। दा आङो बे समाव गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय जोंनि UPPL पार्टिखौ मोजां मोननानै जयेन जाफैनाय गासै रायजो राजाफोरखौ जोंनि इस्मालिगाव महनपुर प्राइमारि UPPLनि गाहाय नेहाथारि जानानै अराय समनि थाखाय जोङो बजबनानै लागोन आरो जों बिथांमोनखौ जेखि सरकारनि आसनि फैया मानो जों ज' समानै रानलायनानै लागोन होननानै आं दिनै इस्मालिगाव महनपुर प्राइमारि UPPLनि गाहाय नेहाथारि जानानै बेखिनिखौ खावलायबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय।
आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।